दिनै नोंसोर मा जादों? आंखौ मानो देग' देग' नायदों नोंसोरलाय? सार, दिनै नोंनि मोनसे स्पेसियेल डे। बे दिना मा दिन बेखौ गोसोआव दं नोङो? मा दिनमोनलाय? आंथ' गोसोआवनो गैया। सानसेखालि नोंखौ गिता मेडामनि बिफाया दोखो दोखो बुनानै बेगें थेगें बायहोजोबनानै नोंखौ हस्पिटालाइज खालामनाय दिना। बे दिनखौ गोसोआव दंना गैया नोंलाय सार? बे दिनखौखि आंखि गोसोआव थाया जायो। एथ' गिदिर दिन बियो आंनि थाखाय। गिता मेडामखौ एसेबां मोजां मोनदोंमोन आं, बेयावनो बेफोरबादि घटनाया जानो मोनदों। माबायदि बुआमोनलाय सार नोंखौ? एसे फोरमायनानै खोन्थानो हागोन नामा? खोनासं बिदिब्ला, जेब्ला आं गिता मेडामखौ लोगो हमनो थाङो, बे समाव लोगो हमनानै रायलायबाय थानाय समावनो बिनि बिफाया नुसनफैयो। आंखौ बिनि बिफाया दोखो दोखो बुदों, सैमा फाग्ला बायदि बुदों आंखौहाय। गिनानै आङो बै खनाजों खारलांबाय, बेयावबो आंखौ होसोलांनानै दोखो दोखो बुबाय। ओरै फारसे खनाजों खारलांलायबाय, बेयावबो थांनानै आंखौ दोखो दोखो बुलायबाय। बेबादिनो आंखौ बिराद बुदोंलै घन्टा। बिदिब्ला माने बै खनाजों थांब्ला बेयावबो बुयो, हरै फारसे खनाजों थांब्ला बेयावबो बुयो, होमब्लाथ' मोनसेबो खना बासिखायाखै नों थाखुमानो नामा? नोंगौ, थिगखौनो बुंदों नों। मोनसेबो खना बासियाखै। जेराव थाङो बेयावनो आंखौ होसोनानै दोखो दोखो बुदों, साला बैमानफ्रा। बेबायदिनो मोजां मोनलायनायाव सोरजोंबा बुजानाय, सोरजोंबा रायजानाय, दोखो दोखो बुजानाय, बेबायदि गिदिर गिदिर घटनाखौनो बुङो लाइफनि बयनिख्रुइबो साबसिन समायनासिन सम होननानै सार, बेखौनो बुङो। आरे नङा सार, बिनि खोथाखौ दाला। बे गोदाव सोराव उल्थां फाल्थां खोथा बुंलाबायो। मोनसेबो मोजां खोथा बुङा बियो सार, उल्था फाल्था खोथाल' बुंथारो बियो। आरे साम्पा, नोङो सिरि था। नोङो दाबो उन्दै गथ'सो, नोङो बेफोरबादिखौ खोमा सुनो नाङा। नोङो सिरि थाथ', जेबो दाबुं। हा, दे, आं दाबो उन्दै गथ'सो, आं मानिनानै लाबाय दे। नाथाय नोंथ' देरबायना, नोंथ' सासे मास्टार मानसि, फोरोंगिरि। होमबा नोङो मानो बेबादि सैमा फाग्ला बादि बुजाहरा? बुंलाय दे। आं मा बुंनो आं? बुंदो सार, बुंदो, गोख्रै गोख्रै बुं। मा उआ जाबाय थाखो? साम्पा, सारा नोंखौ सिरि था बुंदोंना? औ बुंदों, ओमफ्राय मा? ओमफ्राय नों मानो सिरि थायाखै? लेब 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 नालेब बोरमा खुगा बायदि गुस्थि सोमावबाय थानाय बिलाय। मानो सिरि थानो आंलाय? मानो? मा नांजादों नोंहालाय? मानोना नों दासिमबो उन्दैसो। सारजों नोङो बिदि उल्था उल्था बुंनो हामा। सिरि था, नङाबा गुन्थुङा सौख्रुबना होजागोन। दा बुंबाय दाथा आंखौहाय। साम्पा, नों मानो एसेबां रागा जोंलाबायखो? मानो एसेबां रागा खरा नोङो? सार, बे मोख्रा बालन्दाखौ सिरि थानो थिन, नङाबा नोंखौबो सौख्रुबगोन आं रागा जोंबा। बाबु, सिरि थादो, जेबो दाबुंसै। बोसोरसे सिगां आङो गिता मेडामखौ मोजां मोननायाव बुजाबाय। आरो बेबादि दिना मालाबाबो दाफैथोंसै। दिनैबो आङो नै सासे स्टुडेन्टजोंनो सौख्रुबजानो नागिरबाय। बेबादि दिना आंनि लाइफआव मालाबाबो दाफैथों। बेनिखायनो सिरि थादो। सार, नों दागि। नैबे खाख्रेब थासेयाव नोंखौ सौख्रुबग्रा सोर बेलाय? नायनि आं, बालनि। आरे बाबुफोर, सिरि थादो। मानो दावराव दावसि? बेबायदि फरायसालियाव दावराव दावसि खालामनो हामा। सिरि थादो दे, गासिबो सिरि थादो। अके सार, अके, नों बुंनाय बादि जाथों दे। आं सिरि थाबाय। आइम किप क्वाइट। सार, नोंथ' बेखौ सिरि थानो थिनबाय आरो बियो सिरिबो थाबाय। नाथाय आंखौथ' नों सिरि थानो थिनाखै। आं दासिमबो रायलायनो मोनगोन दा सार? आरे नङा, बेबायदि जाया। नोंबो सिरि थानांगौ, बेबो सिरि थानांगौ, गासिबो सिरि थाजोबनांगौ। सार, आं नोंनिसिम मोनसे खोथा बुंनो सानदोंमोन, बुंनो हागोन ना सार? औ, बुंनो हागोन। मानो हाया जानो? दे बुं, मा बुंनो? सार, लाइफनि बयनिख्रुइबो समायनासिन समानो जाबाय जे समाव नोङो मोनसे गिदिर खामानि मावनो हादों, एबा माबेबा समाव नोङो मोनसे सोमोनांथाव गोमोथाव खामानि मावदों। बेफोरखौसो बुङो लाइफनि बयनिख्रुइबो समायनासिन सम। आरे सासे सिख्लाखौ किस खालामनो मोननाय समखौबो बुङो लाइफनि बयनिख्रुइबो समायनासिन सम। बिदिब्ला आं नोंखौ खेबसे किस खालामनो हागोन नामा? सिरि था, सैमा बुन्दा, मोख्रा बालन्दा। गोदाव सोराव खोथा दाबाहाय आंखौ। आरे नोंसोर मानो दासिमबो सिरि थाया? मानो नांलायबाय थायो? साला दाउस्रि बाहा सिलायनाय बादि खिखि खाखा दावराव खालामबाय थानाय। आंनि खर'खौसो गरम खालामनो फैदों नामालै घन्टा।
जुदि नोङो सिख्ला किस खालामनो गोसो दंमारोबा सेन्देलजों होजायोना, जुथाजों होजायोना, अन्थाइजों होजायोना, लावथिजों होजायोना, माजों होजायो बेबादि बियो आंनि मोनसे पार्सनेल एक्सपिरियेन्स आरो र'ज डे, फ्रेन्डशिप डे, चकलेट डे, भेलेन्टाइन डे बिदि माबा माबि डेआवसो पटायना लानांगौ जाम्बालाय, होमबासोना नोंहा हिन्जावनि आंखाल जानाय नङा। काक्रेब, गिबियावनो नोंनि मोजां मोननायनि नामा मा बेखौ खोन्थाग्रोलाय दे आंनो। सार, आंनि मोजां मोननायनि नामा लालि। जुदि नोङो लालिखौ मोनाब्ला मा खालामनो सानदों नोङो बेखौ खोन्थालाय दे आंनो। सार, जुदि लालिया आंनि जायाब्ला बेखौ आंबो रावनिबो जानो होआ। जेरैखियाबाबो जोख्रेब जोख्राब नाख्रेब नुख्रेबब्लाबो बेखौ आंनि खालामथारगोन आं सार। जुदिसे नाख्रेब नुख्रेब जोख्रेब जोख्रुब खालामसेयावबो बियो नोंनि जायाबा मा खालामगोन नोङो? बेबायदिबा बेखौ आङो मा खालामनो सार? ब्रेकआप खालामगोन। बेनोसै नोंना रावनिबो जानो होआ होननाया लरग'। आरो नोंलाय सार, मेडाम गिताखौ मोनाबा मा खालामगोन नोंलाय? जुदि आङो मेडाम गिताखौ मोना अब्ला इसोरनियाव आंनि मोनसेल' आर'ज, जाहाथे बियो कर'ना भाइरास जानानै बे संसारनिफ्राय दुब्ला थैनानै थाङो। घन्टा स' हे गाइस, डिसक्रिपसन बक्सआव जोंनि माखासे भिडिअफोरनि लिंकखौ मोनगोन, नोंथांमोना लिंकआव थुनानै नायनो हागोन।